Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आंनि सनजना ब्लग चेनेल गासिखौबो फिन खनसे बरायनाय जालायबाय। लोगोफोर हाबा जानो थांनो नागिरदों गामियाव बेखौनो एसे नोंथां मोजां दिन्थिलांनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय। आंना आखायानो ओमफ्राय दाखालि फट थुनाया गोसोम जि बुरजा नाखादो। बिदिब्ला थांबाय थानोसै जों हाबायाव। नायलांबाय थादों बिदिब्ला जाहैयासै दिन्थिना होनोसै गामिनि हाबा आरोना। ओमफ्राय दा थांबाय थानोसै लोगोफोरजों मानो बैसागो लासनि हाबा जानोसै दिनै। माबा आनै थाङा हाबा जानो थांनोसै बैसागोनि लास हाबा जाहैनोसै। सैमाफोरा माबा सोंसोबाय जोंखौसो सोंखोना माखोथाय। हाबा जानो थांग्राफोरा सासेया मबाइलाव बेस्थ'। गामिनिफ्राय दा ज' ज' थांगासिनो बुरैफोरजों जमा थांगासिनो। ओइ फुजा मा खबर मोजां दे हायन हाबा जानो थांनायदो जोंहा बिदा बेस्ट फ्रेन्ड बिदे बेस्ट फ्रेन्ड एकदमबारे एंगारनो हायि बिसोर खानैदो जि लोगोखा गारनो हालाया नै ओंखायनो जि खाथि खाथि थाखादो नैदो मबाइल थुनायदो फुजादो मा थुसोदो नोंलाय हाबा जानो थांनायफोराव हाबा बैसागोनि लास्ट ओमफ्राय नै खुंग्रुं खांग्रां होनगासिनो अखा हायां हायां दा ओंखाम जानायाव अखा हाबा मा जानांगौ हाबायाव मोनफैबाय जोंहा नै बरिया साजायदो सिङाव सेख्ला सिङाव जि मोजां साजायखादो आरो नै हाबनोसै ओइ माबा हाबा जानायालाय मा गेटआवसो थांबाय थाखो सिङाव हाबनो लाजिबाय सिङाव हाबनो लाजिनानै नै लामायाव जना थाबाय। मोनफैबाय हाबायाव जनानै दिनै जि गरमखा थानो हाया। जायाखै ओंखामखौनो मोनजालानै जोंहा मालाय जानायखौनो नायगासिनो न' मोनजाखादो दा सियायलायबाय नै ओंखाम उखैनानै उन्दुनो ओंखारलायबाय। बिथिं मिला माबा दामगासिनो बेंक पार्टि मेंबाय नै बेस्राफोरा इसोरबो बेसेबां दामबावनो।
नोंहासो गोसोआव दंमोन जिर'फोर जाबाय दे जों जमा ओंखाम जाखांना जना दोङो जोंहा ओंखाम जाखांनानै जना दोङो नै थांनोसै जोंहा ओमफ्राय जि खोमसिबाय इयाव थानायखौ स्रां स्रांखाय मोनानाय बायदि मोनाखै ओमफ्राय बायहेरायाव थांबा खोमसि जोब्बाय नै हौवासा रोमैनि खैनाया नै रोमैया खैनाया गय जादों खैनायानो गैला ओमफ्राय खैनाया हौवासा जाना दंमोन रोमै खैनाया मोजां ना खाननै जाखानोसै आङो ओंखाम जाखांनानै गय जानोसै नो Hola, Mace. Apa nang dulu? Kasih pakai bahan.